là bà đi cứ đi lấy Aduh, mẹ đi ra cứ đi ra này super. Hello everyone, welcome back to my channel and welcome back to another video. So logoफोर आङो दायो हस्टेलाव सफैबाय आरो ओमफ्राय आङो न'निफ्राय भिडिअखौ लानो हायाखै खारन बिराद हाखु दाखु जादों न'निफ्राय फैनाया ओमफ्राय दा हस्टेलाव दङ रुमखौ गासिखौबो फोसाबखांजोब्बाय आङो ओमफ्राय एसे भिडिअ लाबाय दा नोंथांमोना नायदो क्लिन खालामबाय माबाखौहाय आंनि थाग्रा जायगा बेखौहाय बेडरुमखौ नायबाय थाबानो जाबाय guys, time and clean खालामजोब्बाय आरो रुमखौ गथ'फ्रा दाबो रावबो फैयाखै बहुत बेयाव सासेल' फैदों दा लासै लासै फैलांसिगोन खोमा बेलासिहालागै गासिबो बेडरुमजोंहाय लानानै थांनि र' केमेराखौ फुरा मेंलायलायबाय आङो रुमनि अबस्थाफोरा नायदो थारदों बाबा एकदम दै लोंनो मोनाखै गारमाया बिराद रानखांगासिनो दङ ओमफ्राय बेलासिहालागै सोर सोर गथ'फोर फैयो देखायलांसै नोंथांमोननो दिनैथ' एफाबांमानि फैजोबखानाय नङा आंनि आइडिया फैगोन फैनाया बिदिनो एसे गोजाननिफ्राय फैनो हागौ एसे एसे खाथिनिफ्राय फैनो हागौ खिन्थु बारा फैनाय नङा आरो आंनि आइडियायावहाय दिनै लोगोफोर दिनैनिफ्रायथ' मा होनो स्कुला जोंना खुलिबाय ओमफ्राय आङो ब्लगखौहाय बेबायदिनो कन्टिनिउ लाबोआबो जानो हागौ खारन लाबाबो जानो हागौ माने लाबोनो हाखानायबो नंखाला आं मिथिखागौ ओमफ्राय बेनि गेजेरावहाय माखासे सम दिहुननानै बहाबा थाङोब्ला मायोब्ला एसे लाबोगोन आरो स' गोदान भिडिअफोरनि थाखाय स्टे टिउन नै आं सिगां गायनाय माबाया मा होनो मुदुमफुला फुरा बिबार बारफुनानै थाजोब्बाय बाथोन जानो नागिरदों नै दा किटचेन रुम मा हालोद जानानै दं जोंना ओंखाम जाग्राया आयु मावजि नोंसोरबो दङ नोंसोरबो दङ आरो दैयासो माखौ लोङोथाय ना बे टेपनिखौनो लोङो जाखो आं बायनाय बख'निफ्राय मा मा लाबोखो रैमालि थालिर पार्ट' जोंसारमोन फैबाय नै खुंफुं फैहांबायानो आरो बैगोल्सफोरनिजों सासे फैबाय प्रतिभा नोंबो फैबाय नै दासो लान्च दाउ एवनाय लाबोदोंमोन ओमफ्राय दाउदै नैबे जाहैबाय मैथा बांगाल मामोन नाथुर बेखौ जानोसै मुदुमफुल बिबार बेयो आयौ न'नि ओंखामसो गोथाव जानोसां जि बुरजा ओंखाम हरदों फुङाव इसे जादोंमोन
cuma belum dah. Sunset. Nih servis kita be foto jeng. Foto jeng servis ke. Kamu jangan ada das sereng. Nih tipina lunch kelapa kan. Dubai sunset. Ini apa sunset mana? Dari Mali. Coba ini sekarang. Tidak ada. Ah, lawan itu deh. Aduh, merah nih. Super tasty. Ayu, sini sih main itu. Sini baca. Hai. Oh, nih Sarmis juga. Welcome, Sarmis. Welcome. Ayo. Deh, pen. Bosan di sana. Anis kamu kau boleh? Mana yang lu kepulih mana? Jangan tes mana dengar ni dia. Saya bergerak mana nuan. Dah kami ada bagi gerak mana pun nak. Ini pasal boleh berjalan seslim ni. Ini pasal boleh berjalan. Bisa boleh hana tu. Kan sebenarnya kan ibu tu. Sekarang saya hari mabase. Apa berhana mulai? Kan maokhw hagra sih sekian nak dia. Dong ni sampai mana? Sakas. Usia dah apa lagi? Nah lebih jijik sana kaya. Nah itu orang ada nama lagi sana. Nah mana ini je? Guru jangan kau ni orang tu syar ke Bisa turun. Orang bukan yang begitu. Hot. Saya bahasa. Saya apa ya? Nah boleh aku betul ni. Berikat. Kinuan corona kita sudah dapat. Madam sih yang itu aku. Madam Kristen. Ui madam. Ya, jangan berapa. Angkat di situ. Ada. Suka mereka kurang apa? Ikut tang siapa? Kau menang kan? Mana coba buat sana? Good evening guys. Dan tugas nang ni, mana sekarang ada. Program hias ni berah, kirumu. Sawa, juga sawa. Lega senang. Sabar sedikit, selesai. Alan, saham, sabre, sabar soy. Os hani ram se buat ke bed ko hai. Angkarji, ang mansinai pidang video capture ginan ja kharlangbai sase sanai satham sabroi saba soi baibo soi sonno ne saba. Good evening guys. Undunare das lus kadang ne bai dugi tuakai dugin nang ida irat gorong ayu undunare haseren weather ane berat mana jalan dong. So guys, ang dudukhangbai nei oमफ्राय टाइमा जाबाय 6:15 आरो गथ'फ्रा दासिमाव 11 11 जनल' ना
स' दायो फ्रेयार जानो नागिरदों नोंथांमोना नायबाय मानसियानो गैया नै सिंसाबसा बेयाव सासे दं सासे सानै साथाम साब्रै साबा सय सात आठ नय 10 11 12 जन खुनुरुखुम 12 जनल'नो मास मोनसेनि उनाव स्कुलाव फैना माबायदि मोनदों खोथादो दे मोजां मोनदों फैसिगोनसो आङो बेहा सोरनि स्पेसियेल जाखो फिसा नोंगौ बेलासिनि गाइखेर साहा लोंसै एमिसनखौ लोङा गाइखेरा लोगोफोर बेखौ मा होनो नोंसिनि जायगायावहाय जोंनाव होनो बेखौहाय मा होनो आं मा होनोमोनलाय बेखौ सौराय एवनाय होनो जोंनावहाय सबाय गोरान मिथिला आरो माइरं एवनाय थारमाने माइरंखौहाय गोरान खालामनायनिबो जाहैबाय दिनैनि डिनार दङ थाइजौ हासा दालि जानोसै दा नै नाइट मोनानि फेयार खालामनो नागिरदों मानसियानो सिंसाब सासे सानै साथाम साब्रै साबा 6 7 8 9 10 11 12 जन I hope नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो आरो आंनि चेनेलखौ दासिमबो गोदानबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय स' थाबैनो गोदान भिडिअआवहाय नोंथांमोनखौ लोगो मोनगोन स' बाय बाय टिल देन टेक केयार